गिबियावनो आंनि बड' एडभाइजार इउटुब चेनेलनि जानानै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोननाव हामग्लायथि बावहरबाय। आं दिनै मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ शेयार खालामनो सानदों। थांनाय साननैसो सिगां जा ससियेल मिडिया, निउज पर्टेल, इउटुब चेनेल, फेसबुक बिनि गेजेरजों जा भिडिअ भाइरेल जाबाय थानाय, दावराव दावसि जाबाय थानायखौ नुनानै आं नोंथांमोननि गेजेराव दिनै फंनैसो बिबुंथि नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। आं जाय बाथ्राखौ सावरायनो लादों, EM अरुप कुमार दे बिथांनि जा सोमोनांथाव बिबुंथि निउज पर्टेलनि गेजेरजों खौसेथि सोरखार सालायबाय थानाय समावनो बिथांनि जा ओरैबायदि गिदिर बिबुंथि होबाय, जाय सोरखारखौ गावनि लोगो साननानै जायगा होदोंमोन, मोनसे समस्ति हगारनानै होदोंमोन, बिनो दिनै मा सिमां नुखो? बड'लेण्ड हालामनि, बिटिआर हालामनि, बिटिसि हालामनि राजखान्थि हान्जाखौनो बिथाङा सोलायनायनि सिमां नुबाय। गावसोरनि सरकारखौ, बिजेपि सोरखारखौ बिथांमोना बड'लेण्ड हालामावबो बिजेपि सोरखारानो खुंनो थाखाय बिथांमोना थाग थियारि खालामगासिनो। बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जों बे बाथ्राखौ मोनथिनो मोनो बा साननो हायो। बेसे साननो रोङै जोंनि दैदेनगिरिफ्रा, बड'लेण्ड हालामनि जोंनि बर'फ्रा बेसे साननो रोङै। जों बेखौसो नुनो मोनदों दायो। जोंनि बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोना फैबाय थानाय समाव बिनि हेंथायै जों बर' UPPL सोरखारनिनो, बड'लेण्ड हालामनि जा सोरखार दं, बे सोरखारनिनो बिनि हेंथायै सासे बिजाथि होनाया गोनांसै। जाहाथे बिथांमोननि जा सोरखारखौ जोंनि बिटिआर हालामाव जोंनो नाङा। जोंनि बर' हालामाव बर'नि राजखान्थि नांगौ। रायजोफ्रा सानदोंमोन खौसे जौगानायनि खामानि मावगोन, नाथाय दिनै दावराव दावसि बेखौसो नुगासिनो। जोंनि बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोना मा थासारिजों बर' रायजो राजाया बड'लेण्डनि राजखान्थिखौ बर'नि आखायावनो थाजानो लुबैयो, बेखौ बर' आइ आफायासो बुंनो हासिगौ। सोमोनांथाव रायजोफोर, जोबोरैनो सोमोनांथाव। बिथांमोना मोनसे समस्ति, मोननै समस्ति बेफोरबायदिनो जोंनि बिटिआर हालामनि गासैबो समस्तिखौ दखल खालामनो थाखाय बिथांमोना मोनसे मोननै बिजाथि फोसावगासिनो। लोगो जाफ्लानानै, गावनि सानफ्लानानै, गावनि आथिं सिङाव दोननो थाखाय बिथांमोना प्लान पलिसि खालामगासिनो। बेखौ जोंनि UPPL सोरखारा बुजियाखै,
साननानै मोनाखै। गोजोननाय थाबाय रायजोफोर, आंनि भिडिअखौ जे गासै बिटिआर हालामनि बर' रायजो राजाया नुयो, दैदेनगिरिफोरा नुयो, मेलेमजिबिफोरा नुयो, बे आंनि थौले सान्थौजों सुजुनाय बे आंनि खेंफोरथिखौ गोजोननाय थाबाय। अन्नानै आंनि भिडिअखौ शेयार खालामो आसा खालामबाय। जै बर' हारिनि।